दिनै जोंनि गेदेमा महान व्यक्ति मुगानि आगदारि बानेश्वर बसुमतारीनि दिनै जोनोम सान आरो बे 70थि जोनोम सानखौ कक्लाबारिनि नैबे गेवलां फोथाराव खोब गाजा गोमजायै जों खुंदों। बोसोरनै सम कभिड-19 बा कर'नानि थाखाय जोङो मोजाङै खुंफुंनो हायाखैमोन, नाथाय देग्लाय बे समाव दिनैनि बे हाबाफारियाव बर' माहारिबाद आरो बिथाङा बर' हारिनो होलांनाय बिहोमा आरो बिथांनि आदर्श खान्थिनि गासैबो बिथिंखौ लानानै जों मोनसे गुवारै सावरायनाय बेयाव हाबाफारि लादों। आरो खोब गुरुत्तपूर्ण आरो ओंथि गोनां बाथ्राया जाहैबाय जे दिनैनि जे सावरायनाय बे हाबाफारियाव दिनैसिम थांनानै थानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि गासैबो जि आफादगिरि दङ, दीपक बसुमतारी, सन्तला बसुमतारी, करेन्द्र बसुमतारी आरो जोंहा नोङो प्रमद बर', इउजि ब्रह्म, रोनगोरा नार्जारी, रबिराम नार्जारी, सानसुमा खुंगुर बसुमतारी बिथांमोनखौ जों गासैखौबो लिंदों। बिनिनो मेक्सिमामानो सफैनो हादों, माखासे जोंनि गाहाय नेहाथारि बिथांमोनाबो सफैनो हादों। आं मिजिंथियो जे दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों बर' हारियाव माहारिबादखौ लानानै जिखिनि जोंनि गेजेराव माखासे सम गेना गोरोन्थि माखासे डिबेट डिसकासन जायो, बे बाथ्राफ्रा गैया जागोन। मानो होनोब्ला जों जिखि जायगायाव थाया मानो, जिखि फोथाराव थाया मानो, जिखि हाबा मावा मानो, सोरबा राजखान्थि मावथों, सोरबा फोरोंगिरि माव, सोरबा समाजाव दैदेनथों, माहारिबादखौ लानानै जोंहा कमप्रमाइज गैया, कमप्रमाइज खालामनांगौनि बाथ्रायानो गैया। आरो दिनैनि बे जौसाङाव जोंनि बिबानगिरि दैदेनगिरिफ्रा जायफोरा आफादगिरि जानानै खामानि मावलांबाय, गाहाय नेहाथारि जानानै खामानि मावलांबाय, बिथांमोनानो दिनैनि जि माने देरसिन नेरसोन। आरो बानेश्वर बसुमतारीया जि माहारिबाद जि आदर्शखौ आरम्भ खालामदोंमोन 1967 मायथाइनि 15 फेब्रुवारियाव दुलाराय बर' फरायसा आफाद दाजेननाय समाव, बे आदर्श आरो सान्थौ सानस्रिखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा हाबा मावगासिनो दङ। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बड'लेण्ड सोमावसारनायनि गेजेरजों खौसेथि आरो थामोनथा रैखाथि आरो बर' हारियाव मोनसे बिप्लब संग्रामनि गेजेरजों बर' माहारिबादखौ अख्रां नांजासे जि मोनसे आथालाव लानानै थांबाय। बे माहारिबादखौ जों मालाबाबो खुनु कारनाव कमप्रमाइज खालामनाय बा जोङो गाहायाव थांनायखौ जोङो मालाबाबो हास्थाया। बेखायनो दिनैनि हाबाफारिया खोब ओंथि गोनां आरो बर' हारिखौ मोनसे आदर्शबान हारि, बर' हारिखौ मोनसे गेरेमसा हारि दानायनि जिखिनि हाबाफारिफोर दङ, दुलाराय बर' फरायसा आफादा साइन्टिफिक मोनसे डेम'क्रेटिक सिन्तानि गेजेरजों, अहिंसा खान्थिनि गेजेरजों, सैथोनि गेजेरजों, सान्थिनि गेजेरजों गुन गोनां सोलोंथाइ, बर' माहारिनि बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज, टटेल रिभलिउसन फर टटेल चेन्ज, बे हाबाफारिफोरखौ जों मावलांगोन। आरो बेखायनो बर' हारियाव जिखिनि बेआइनि हाबाफारि जादों, जौ जुवा, दायना दायनि, ड्राग्स, मटर साइकेल, बाइक, मबाइलनि जि मोनसे ट्रेन्ड फैदों गोदान जोलैनि गेजेराव, बेखौ जोङो गैया खालामनानै जोङो मोनसे गोग्गो गोथार समाज दानांगोन। दिनै प्राय 3,000सो 3,000 स्टुडेन्टफ्रा क्लास 9-10 स्कुल इउनिभार्सिटि स्टुडेन्टफ्रा दिनै बाहागो लादों। आरो बे जोंनि थाखाय बेसेबांबा मोनसे सम्पद, आरो बे सम्पदखौ इयुननि थाखाय जोङो थिनानै बिथांमोनखौ भबिष्यतनि थाखाय जोङो निर्माण खालामनांगोन। आरो बे निर्माण खालामनाय बिबाना बिथांमोननि। आरो जातीयताबादखौ, माहारिबादखौ, नेसनेलिज्मखौ बिखा बिख्लुआव सोनानै हाबा मावलाङोबानो बर' माहारिखौ खुनु माने सक्तिया, खुनु सुथुरा मालाबाबो गादबनो हाया। आरो बर' माहारिबादा माब्लाबाबो थैलांनाय नङा, बर' माहारिबादा गोख्रोंसिनसो जादों। आरो उननि समाव बेखौ गोग्गो आरो गोथार खालामनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जिखिनि हाबा मावनांगौ, जोङो बेखौ समायखिरा लाखानाय दङ। आरो बे संकल्पनि गेजेरजों जों हाबा मावलांगोन। गोजोन्थों।